हेलौ लोगोफोर गुड इभिनिं नै हाप्पु बारफु दाब्बा बेयो जाहैबाय आदा शिवराजनि दाब्बा नैबे कारिगावनि ओरै सोनाबजों फैनाय नेशनेल साजों जायो बे जाबाय हाप्पु बारफु दाब्बा आरो जों दा आदा शिवराजनि दाब्बायाव फार्स्ट टाइम अक्ट'पास जानायनि फैदों माबायदि टेस्ट नायनो दाथ' लोगो बिदिबा लेट्स गो बिदिखौ एसेब्लाबो नायलांदो। जाग्रा आइटेमफ्रा फारौ दं, औ लकेल खुसिया, औ अक्ट'पास, औ अमा, दाउ, औ औ अक्ट'पास मोनगोन ना? औ अक्ट'पास मोनगोन। एम्फौ दङ। औ काजु सालाद। फाइनालि गाइसमोन नै दिनै आदा शिवराजनि दाब्बायाव फार्स्ट टाइम फैनाय जादों आरो खुलुमबाय। दा आइटेमफोरा मा मा मोनजायो दा जानायाव नायलांदो लोगोफोर। औ दा नायदो। आदायाबो मा मा मोनजायो फंनैसो बुंबानो जाबाय। ओरैनो जोंहा लकेल बिदिनो लकेल खुसिया, एम्फौ इन्दि एम्फौ, बेनिफ्राय दाउ, अमा, बेनिफ्राय ना सिंगि लकेल, ना कमलकाट, लोगोसे अक्ट'पास आरो फारौ, बिदिनो ना बालाबाथिया, साम' बायदिसिना मोजां मोजां आइटेम मोनो आरो। थ' बिदिबा लेट्स गो लोगोमोन आदा शिवराजनि दाब्बायाव फार्स्ट टाइम हाबनानै अक्ट'पास जानाय नायनोसै माबायदि। आंबो जाफेरनायाखै बेनो आरो नेशनेल जाहैबाय बेनिफ्राय बे आरो आदा शिवराजनि दाब्बाया बेरायनोबो समायनाथारलै। नै बेनो लोगोफोर आदा शिवराजनि दाब्बाया ओरैजाय नेशनेल हाइवे सेराव फार्स्ट टाइम अक्ट'पास जानाय नायनोसै दिनै। फैफेराखैनो जोंबो गारि सालायनाया मेगन गोजा जाजोब्बायलै। ए बिदि हाखाखानाय सफैनाया गथासो फैखायो। ए बिदि आरो गिदिरबो दं खोमा। गिदिरबो दं बे फिसानिया मेगना बेफोरनो आरो ए बे आथिंबो उदै थुदै जायो। बेथ' दा थैखानाय जाबायना? बे थैखानाय। औ 70-80 केजि बेनो। गिदिर गैलाना थागोन दा बै सिङाव बरनजोबनांगोनसो। नैबे गिदिर बेनो गिदिर जागोन। ए ना फांकासफोर बायदि आयौ बे गिदिरथारलै बा आथिङा गोलावथार बेहा। खर'आव दोनाबाथ' जाखाया। टिभिफ्राव होनायफ्राथ' माथो गिदिर गिदिर नुलाबायथारनाया दावनायाव। बेखौ दावबा नुयोमोन खोमा जानो। बुस्थुआ नायनायाव गिदिर नुयो ओमफ्राय रुबाथाय सेबो। बेफोरबायदि जाबाय आरो देनां बेरायग्रा जिरायग्रा खालामगोन खोमा बाहाय।
फाइनालि गाइस अक्ट'पासआ बिदि फिसा फिसा जायो बोफ्लेनानै आरो लानोसै एसे उनाव एसे लांदोरा दाबालायनानै बोरैहाय नै दहायनि अक्ट'पासआ नैबे एम्फौमोन दहायनि सिगां ओमफ्राय नैबे जाबाय अक्ट'पास फिसा दाननानैसो माबायो आरो ड्राय एवहोबाय नैलाय बेबो बे एम्फौ ओमफ्राय नैबे अक्ट'पास आरो नैबे अक्ट'पास दा टेस्ट खालामफैनायबाय जोङो माबायदि मोनो आदा शिबराजनि दाब्बायाव गोजा लोंनानै होनग्रानाव अक्ट'पास बियो लोगोफोर जानायसै नै अक्ट'पासखौ बाजै फैद' थांसै माबोरै जाखार केमेरायालाय